खुलुमबाय बाथौ बिबुंसारनि जानानै आं रबिन्द्र खाख्लारि केमेरामेन सुकेश्वर बसुमतारी बे समाव जोंजों लोगोसे लोगो मोननो हादों जोङो हालफुं बियाब बाथौ गौथुमनि गुदि आफादनि गाहाय नेहाथारि सारखौ दा बे समाव जों बिथां सारनिफ्राय आमथिसुवा फोरबो एबा आवसिया फोरबोनि सोमोन्दै माखासे बाथ्रा मिथिना लानि दा बिथांखौ जों बाथौ बिबुंसारनि जानानै गिबियावनो सारखौ बरायग्रोना लानाय जाबाय। खुलुमबाय। गिबियावनो बाथौ बिबुंसार नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। दिनैनि आमथिसुवा फोरबो आवासि थारनाय बे थारनायनि समाव गिबियावनो आंनिफ्राय बयखौबो गोजोनै बरायग्रोनाय जाबाय। बे समाव जों बिथां सारनिफ्राय जों बेखौनो मिथिनो हास्थायो जे एबा लुबैयो जे नैबे जे आवसिया फोरबो एबा आमथिसुवा फोरबो बियो जोंनि बर' हारि एबा बाथौ धोरोमजों मा सोमोन्दो दं? बेयो गिबियावनो बुंनो थाङोब्ला बे बाथौ धोरोमजों गोबां सोमोन्दो दं आरो जोंनि बुहुमाव जेसांखिनि आफा इसोर बोराइ बाथौजों सोरजिजानाय दाउसिन दाउला जिब जुनार मानसि दुमसि गासैबो बुहुमाव जे थांनानै दं बे थांनाय समाव साफ्रोमबो सुबुंजों लोगोसे बुहुमाव जि बेसादफोर दं बा सोरजिथायफोर दं बिथांमोना आरजिनायनि मोनसे खान्थि दङ। बे आरजिनाय खान्थिखौ लानानैनो दिनै बे सुवा मानिनानै जों फिथाइफोरखौ मोननो हायो। बेबायदि मोनसे बाथौ धोरोमजों गोबां सोमोन्दो दं आरो लोगोसे जोंनि मावनाय दांनाय जेरैहाय जों आसार दान बैसाग जेठ आसार बे मोनथाम मासखौ लानानै जों आबाद मावनाय जायो। जेरै आसु माइ माइसालि माइ बिनि सोमोन्दैबो बिथाङा बे आमथिसुवा फोरबोखौ जों बेखौ लानानै मानिनाय जायो। आरो लोगोसे जेरैहाय सुबुंनि आइजोफ्रा मासाव दानसुवा जायो बिदिनो बिमा बैसुमुथिखौबो जों बोसोराव खनसे खारसानाय मोनसे खामानि मावो होननानै जों बिमा बैसुमुथिखौ फोथायनाय दङ आरो जों फोथायबोगासिनो दं गोदोनिफ्रायनो। बेबायदिनो बिमा बैसुमुथियाव जेसांखिनि बिमा बैसुमुथिया बामनानै लादों बा जोंखौ फोथांनानै लाखिदों बा फज'नानै दोनदों बेखौ जोङो फिथाइ जेरै बिमा महरै जाहोनो थाखाय जेरै बिमा माइनावआ बामनानै लायो बेबायदिनो बिमा बैसुमुथियाबो बोसोराव खनसे थार्स जानानै जोंनो मावनाय दांनायाव हासार जगायो, जोङो फिथाइ सामथाइ जगायो आरो लोगोसे जोंनो दिनै फिथाइ सामथाइ जगायनानै जाहोनानै बुहुमाव जोंखौ दैदेनबाय थायो बिमा बैसुमुथिया। बेबायदिनो दैदेननानै जों जेनेरेसन जोंनि जोलैखौ बांहोनायाव बिथाङा जोंखौ खामानि मावो। बेबायदिनो खामानि मावनानै जेरै बिमा बैसुमुथिया जोंखौ आलो गोजोनै दैदेनलांनो थाखाय बेबायदि खान्थिजों बिमा बैसुमुथिया मा खालामो जोंखौ मोनसे फिथाइ महरै जाहोयो आरो जोंखौ सुवा जानानै बा सुवाखौ जेरै दैबाना जानानै सुस्रालाङो बार बारनानै जेरै बिमा बैसुमुथियाव जेसांखिनि लेथ्रा जानानै थायो बेफोरखौ बिमा माइनावआ सुस्रानानै गावनि गोरबो बिखायाव बजबनानै बै लेथ्राफोरखौ सुस्रानायखौनो जों सुवा मानिनानै लायो आरो बे लेथ्राफोरजोंनो बिमा माइनावआ जोंनो खामानिखौ जोंनो मोनसे फिथाइ महरै जोंनि बिमा बैसुमुथिया सुबुं हारिल' नङा गासैबो